हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल ने आंहा दखानाव फंबायनि दखानाव साना लानानै फैलायबाय सिनि जोबनानै सिनि लानानै फैलायबाय गरमथारखाय मा लाबोखो पकराबो लाबोलायबाय नै साहा लोंसैलाय दिनै जुइस मोनलोङाखिसै बानानै बानायनानै लोङाखिसै जुइसखौनो गरमजों जानोसै मैंने पी लिया मेरा मुंह है मेरा पेट है दो पेट को गरम लगा के पी लिया मैं थफ्ला थफ्लि लानानै फैलायबाय ओरैनोसै गरम मोनथारदों मा जानो मा लोंनो सेनिसो लालाबायनानै नांखागौ सेनि लालाबायनानै फैबाय सिमफ्लां गरमखायनो मोनसे जायगायाव थांनांगोन बानानै थांनायानो जायाखिसै दैखौसो जि गांबाय थादों साहा लुनानै लागोनसै साहा लुनानै लानो होननायानो नै दासो गोदौगासिनो दं लोगोफोर ग्लुब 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 ग्लुबनो फाहायनाया गोमोरबायसोदां गरमथारहाय लोगोफोर मा खालामनो मानो टिभिसो नायलाबायनोसैलाय दसे मा सिनेमा जाखो कौन सा पिक्चर है लोगोफोर नायनोबा जोंना सारा माबा अनलाइन लटास बेगर बिहरदोंमोन नैबाव होदोंमोन जायोना जाया थाबथाबाय जोंहा नै खाथियाव थांनोनो हाला मथि जाद्रायबाय नै बेगरा गिदिर गिदिर ओमफ्राय ओंखारबायमोन बुस्थुआ ओमफ्राय बारगोन ना बाराथाय थेन्थाबादि ओंखारनाया बेनो लोगोफोर नैबावबो होबायमोन देनां बारबा देखायगोन आङो नै बेनो नैबेलाय मोननै मोनथाम खिलिहांबायमोन जायोना जाया बे जापानिस लटास दोननो जायगाखौ मोनाखै गोरासो आरो गुरैसो मोनसे जानो
Apaan bisa tuh? Sonaफोर like, share, subscribe खालामना होदे अननानै सोनाफोर आं साहा लोंनायखौ लुबैबा नों फै आलासिजानो फैदो bye bye good night